हाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ। दिनै महिलाफ्रानो माइहुं हुंदों, नायलांबाय थाबानो जाबाय। मावथिखा बर' हिन्जावफ्रा माबाहाय आब'मोन गुमैमोन फंबायफोर बिदाफोर हौवाया बेंगालर तामिलनाडु थाहैनो हौवाफ्रानो जों गामिना रावबो गैला हौवाफ्रा फिसा फिसौ फोरोंनो खामायहैदों आरो ओमफ्राय नै दा जोंहा हौवाफोर गैया नालाय माइहुं हुंनोबो हिनजावफोरखौनो लिंलाबायनायखाय माने मावलाबायफैबाय आरो ना अनलायनानै सावरि जालायबाय आरो फाला बदलसो हौवाफोरखौनो सासेबो मोनलाबा खामायनो थांजोब्बायबा साख्रि लाबाय सोरबा खामायनो थांबाय फिसाफोर फरायनाय गोनां नालाय मावहैयाबाबो जाया जोंहाथ' आरो सासे सेकेन्ड इयार सासे दा नै मेट्रिक होनो गोनां फैसा थाखा थोआ हरबायानो थानांगौ फैसाया गोजानाव खामायनानै मोजां नुदोंना गाज्रि नुदोंथाय हिनजावफोर खामानि मावनायखौ कमेन्टआव खोन्थाहरदो रायजो राजा नोंथांमोन। उफाय गैया दा नै मावाबानो जायाबा हौवाफोरखौ लामा नायबाय थाबाबो दा सोरबाबा बैसागुआव मोनफैगोन सोरबाबा अखा बांखा नै अखाया आयु जिगाबफ्रा लस जागोन हौवाफोरखौ लामा नायबाय थाब्लाबो